सबाइखौ मोनले हे बर' थां फैसा थागोन बा ककायसे नों गाखानांगौ दे नों किसा थाङै बेरायगोन नामानि आं सैमाया A few moments later. बानि रादेका बाय खाथुकसो नंलसो नोंआनो खुनुक जायाना खासुक बायसा जागा मालाय दंफैयो मराजों नों टां थिगखायोना काका काका साबो आगासिबोला तामो काका नोंसोरजोंनो आं दाबुसो बानगिन आरो मालाय दंमोन नुगौ आंनि प्रमकल बाय थांबाय गोबां लायजों सोनाबले गोबां लायजा ए चुपे नों खाजुया दा 이 काका माबा खाजु आं खरकसा बुफांगै आं बुसाजोंनो निन थाने आं साना 마 ang asa hamdagi pekya 엄마 hay hamdag manung yako ang siya ni urupin burinya muito mansiyo जीप से कैसे मार सिनेंग कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम